बेबायदि जाबाय आरोना मोनसे। आं बेखौ मालाबाबो बिदि जागोन होनना सानाखैमोन। आं माने भिडिअ लाबोगोन होननानै सानाखैमोन आङो, आरो बिनि सायाव जेबो बुंगोन होननानै आं मालाबाबो सानाखैमोन। नाथाय दिनै बुंनो गोनां जाबाय, आं सासे सिख्लाखौ ओरैबायदि मोजां मोनदोंमोन, बियो आंखौ मालाबाबो बिदि गालांगोन होनना सानाखैमोन। आं ओरैबायदि मोजां मोनदोंमोन आरोना, ओरैबायदि मोजां मोनलायोमोन। आं बिनि अनगा, बिनि जों सानैनि मोजां मोनलायनायखौ रावखौबो बुङाखैमोन आं। दिनै बियो आंखौ न'आवबो मिथिया दा, बेबायदि गाबबाय थादों। आंखौ नों बिबायदि सोगाबगोन होनना मालाबाबो सानाखैमोन आं। दिनै आंखौ सोगाबबाय, आंखौ जि बिदि दुखु मालाबो सानाखैमोन आरोना। दाबो जेबो नङा, बियो बेलेगजों थाहैदो, मोजांनि खौरां। आं बेखौ मोजां मोनोमोन, मोनबाय थागोन। बियो गुबुनजों थांबाय, बिनि खुसियानो आंनि, आरो मा होनबावनो, नङा होमबा? आं बेखौ हाजार मोजां मोनोमोन आरोना, थैथां जिउखौ दोननानैबाबो। बे आंनि अननायखौ माने अननाय बायदि बुजिदिया, ओरैबायदि दुखु नांदों आरोना। गाइस, नोंसोराबो जागोन बेबायदि, जाय मानसिखौ थार गोसोजों मोजां मोनोना, बेखौ जुदि मोजां मोननाय थानायनि गेजेराव जुदि बिसोर सानै मानि थाखाय मोजां मोनाखैमोन आंखौ? बे बुंदोंमोन, आं गैयाब्ला बे माने बे रावनिबो जानो हाया होनना बुंदोंमोन आरोना। आङो लामखौ लागोन, आं दिनै बेखौ बरबाद खालामना होगोन, आं बरबाद खालामजोबना होगोन। आं आंखौ जेरैबायदि माबायाव खालामदों ना, अलखदाव गोलांदों ना बियो, आं बेखौ बरबाद खालामजोबना होगोन आं। Gori. Gori. आरो आं बारा गोलाव बुंबाय थालिया, गोबां दुखु जादों। आंसो मिथिगोन, बिनि थाखायनो न'बो रायजाबाय थादों आं। आरो नोंथांमोनाबो भिडिअखौ लाइक खालामना हो आरोना। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so much. April Fool! April Fool! ए चल रे, हमको कोई लुरा सकता है क्या? मतलब रुला सकता है क्या? एप्रिल फुल। स' गाइस, भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो टुं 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 कमेन्ट लिर। स' दिनैनि थाखाय बाय बाय गासैनिसिमबो। एप्रिल फुल।